बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय जनाय हालाम दमखलघाट गामिनि सासे बर' फिसाया मेडेल देरहादों। थमला खेरखातारि आरो रुबुस्रि खेरखातारिनि फिसा जनमिला खेरखातारिया नेपाल हादराव खुंजानाय इन्ड' नेपाल इन्टारनेशनेल चेम्पियनशिपआव 100 मिटार खारनानै मेडेल देरहानो हायो। बिथांजों लोगोसे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय ज्यतिनगर गामिनि थागिबि बुद्धेश्वर बसुमतारी आरो उदांस्रि बसुमतारीनि फिसाजो अनिन्दिता बसुमतारीया चेस बर्ड बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हायो। बिथांमोन सानैबो मेडेल देरहानो हानानै ओनसोलनाङै दुलाराय बर' हारिखौ गोग्गा होदों। नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि लुंसुङाव ULB आफादजों सोमोन्दो थानायनि सन्देह खालामनानै सानै सुबुंखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामो। ULB आफादजों सोमोन्दो थानायनि सन्देहआव एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ जिउ गोमायो। जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि नखरनि सोद्रोमाफोरा जोंसार मोसाहारिनाव जेबो दाय गैयामोन आरो ULB आफादनि सोद्रोमाबो नङामोन होनना रोखा फोरमायो। जोंसार मोसाहारिया मोनसे समाव NDFPSनि सोद्रोमामोन। नाथाय आथिखालाव बिथाङा गोरिबनि थाखायनो हाग्रायाव दंफां दाननानैसो नखर संसार सामलायोमोन होनना नखरनि सोद्रोमाफोरा रोखा बुंथियो। दुखुनांथाव बाथ्रा दि जोंसार मोसाहारिनि 15 सानल' जानाय गोरलै गथ' दं। थामथियाव दङ चिरां जिल्लायाव सासे बर' आइजोनि गोदोनानिफ्राय सिखावा सनानि मालाखौ बोख्लाबना लाना थांदों। चिरां जिल्ला काजलगाव पुलिस रिजार्भनि थागिबि निजरा बर'आ गावसिनि न'निफ्राय 30 नं राजा लामाथिं बङाइगाव मारुति सुजुकी श'रुमाव डिउटि खालामनो मटर साइकेलजों थांबाय थानाय समाव आइजोनि गोदोनानिफ्राय साथामसो सिनाय मोनै सिखावफोरा गोदोनायाव गाननाय सनानि मालाखौ बसना बेंटल गेट फारसे बाइकजों खारखोमालाङो। बे जाथायनि सायाव धालिगाव पुलिस थानायाव गांसे गसर थिसननाय जायो आरो बे जाथायजों लोब्बा थानाय सिखावफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायो निजोरा बर'नि बिफाया। ब्रैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि लुंसुं हाग्रा ओनसोलनिफ्राय बर'नि गोदान हाथियार देग्रा आफाद ULBनि केम्प बोखांदों होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिं पानेश्वरा दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुङो। उफ्रा पुलिस बिबानगिरि सुरजित सिं पानेश्वरा फोरमायनाय बादिब्ला थांनाय माखासे समनिफ्रायनो क'क्राझार जिल्लानि जारबारि बिसमुरि बायदि ओनसोलनि गुबुन गुबुन फालांगियारिफोरनिफ्राय गोदान हाथियार हमग्रा हानजाया रां दाबिदोंमोन। बिथाङा फोरमायबावोदि सेरफांगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सालगुरि गामिनि थागिबि जोंसार मोसाहारि आरो टिपकाय मंगल जरानि जनक कुमार ब्रह्ममोनखौ रां दाबिनायनि दायाव सेरफांगुरि पुलिस थानायाव जोबना दोननाय जादोंमोन। बे समावनो थांनाय हरनि समाव क'क्राझार पुलिसआ उल्थापानि हाग्रा ओनसोलाव गोदानै हाथियार हमग्रा हानजानि केम्पआव जोंसार मोसाहारिखौ लानानै मोनसे अपारेशन खालामो। बे समावनो पुलिसनि हानजा आरो ULBनि गेजेराव 30 मिनिटसो सम गावलायनाय जायो होनना फोरमायो आरो बे समावनो जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ गुलि नांजाना क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय समाव जोबथाहांबोयो होनना सुरजित सिं पानेश्वर बिथाङा फोरमायो। लोगोसे केम्पआव गंनै पिस्तल, सिखा, माइरं, गरदाइन हेन्ड ग्रेनेड, गांबा खम्बल, नगद 18,000 रां बोखांनो हायो होनना सुरजित सिं पानेश्वर बिथाङा फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।